आफादनि बे गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव क'क्राझार जिल्ला प्रेस क्लाबनि जोंनि खौरांगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोबाय आरो बे जोंनि जे मैयासो एसएसएलसि आनजादनि जे फिथाइ फोसावनाय बे आयदाखौ लानानै जोङो दिनै खौरांगिरि मेल खुंदों। बे मेलाव नुजाफैनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो साबायखर बावदों आरो दिनै बे जोंनि खौरां मेलाव आंजों लोगोआव दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथां, सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां सोमावसार बसुमतारी बिथां आरो लोगो सोलोंथाइ नेहाथारि रम्य कुमार बसुमतारी बिथां। दा दिनै जोङो मैयानि जे मेट्रिक आनजादनि जेनाखि रिजाल्ट, बे रिजाल्टखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गिबियावनो जोङो गोजोननायखौ गासै जोंनि जाफुंसारनाय फरायसाफोरनिसिम आरो फरायसानि बिमा बिफानिसिम आरो फोरोंगुरु आरो फरायसालि सामलायगिरि बिथांमोननिसिम आङो बावहरग्रोनाय जाबाय। जे खस्थ' खालामनायनि गेजेरजों, गोब्राब नाजानायनि गेजेरजों, गोब्राब फरायनायनि गेजेरजों, गोब्राब फोरोंनायनि गेजेरजों जे दिनै आसामाव बर' बिजोंनिफ्राय मोनसे गोजोनथाव रिजाल्ट बेबायदि जोङो मोननो हादों होननानै जोङो बुंनो सानदों बे बेलायाव। दा बेवहायनो दिनै 2023 मायथाइयाव गासै आसामावनो 16,577 फरायसाफोरा मेट्रिक आनजाद बेबायदि लिरदोंमोन आरो बेवहाय गासै उथ्रिसारनो हादोंमोन जे 13,940 फरायसाया। दा बे 13,940 फरायसा उथ्रिसारनायफोरनि गेजेराव गासै सेथि मासियाव उथ्रिसारनो हादोंमोन 3,503, माने 3,503 फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन मोननो हादों आरो सेकेन्ड डिभिजन मोननो हादों 4,603 फरायसाफोरा आरो थार्ड डिभिजन मोननो हादों 2,834 फरायसाफोरा। दा नैबे रिजाल्टखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गोजोननायखौ जोङो लादों आरो बिनिनो गासै उथ्रिसारनाय जेनाखि जौखोन्दो आसाम नाङै 84.12 जौखोन्दो। दा थांनाय बोसोरनि बा गुबुन गुबुन बोसोरफोरनि रिजाल्टनि जिखिनि मोनसे कम्पारेटिभ स्टाडि बा जोंनि कम्पेरिजनाव देग्लायनि रिजाल्टआ जथेस्थ' बेवहाय इमप्रुभमेन्ट फैदों, बेवहाय क्वान्टिटियाबो बारायदों, बेवहाय क्वालिटियाबो बारायदों। बेवहाय क्वान्टिटि आरो क्वालिटिया बारायनायनि थाखायनो फार्स्ट डिभिजननि अनजिमा बेखौ जोङो गोबांथार बारायनाय जोङो मोननो हादों। नाथाय बेवहाय मोनसे दुखु गोनां बाथ्राबाव, जेखौ जोङो हास्थायबाय थादों जे बर' मिडियामनिफ्राय बोसोरफ्रामबो जे आसामनि नांगौ, नाथाय बेवहाय माबा मोनसे खारननि थाखाय हयथ' आरोबाव देग्लाय जोङो बे आसामनि सेबानि टप 10 बेनिफ्राय जोङो आरोबाव दिनै बेवहाय जोंनि फरायसाफोरा मासि आवग्रिनो हायाखिसै। अब्लाबो जे जोंनि ओभारअल जेखिनि रिजाल्ट बे मोजां जानायनि थाखाय जोङो जथेस्थ' मोजां मोनदों। दा बेनि थाखाय गासै फरायसाफोरनिसिम कंग्रेचुलेसन आरो गाहाम हामलायनाय बावहरबाय आरो फरायसाफोरखौ खस्थ' खालामनायनि गेजेरजों फोरोंगिरि मानगोनां बिथांमोना दिनै बेबायदि मोनसे मोजां रिजाल्ट खालामनायाव मदद खालामबाय। फरायसालि सामलायगिरि बिथांमोना बेनि थाखाय बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावदों आरो जे डिपार्टमेन्ट जिखिनि अफिसियेलफोर बिथांमोनाबो जथेस्थ' जोंनि रिजाल्टखौ मोजां खालामनांगौनि थाखाय जायगा जायगा खस्थ' खालामदों होननानै जोङो मिथिदों, जोङो नुदों। बेनि थाखाय बिथांमोननिसिमबो जोङो साबायखर बावदों। दा बिनिनो दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन बोसोराव बान्था होबोनाय बायदि देग्लायबो जोङो बे बर' बिजोंनिफ्रायनो बांसिन नम्बर लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरनिफ्राय लानानै गासै 10थि मासि आवग्रिनानै 10थि मासि मोननाय फरायसाफोरखौ कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था बेबायदि जोङो गथायबोनाय जादों। देग्लायबो जोङो बे बान्थाखौ जोङो गथायनो थाखाय जोङो फोसावदों आरो बे बान्थाखौ गासै 12सा फरायसाफोरा दिनै आवग्रिनो हादों। बिनिनो सेथि मासि आवग्रिनो हादों सोरजिमाला सोरगियारि, बे फरायसाया इउएन एकाडेमि बर्मानिफ्राय बाक्सा जिल्लानि। बिथाङा गासै 572 नम्बर मोननो हादों आरो बिथांनि जौखोन्दोआ 95.33। बिथाङा सेथि मासि आवग्रिनो हादों आरो नैथि मासि आवग्रिनो हानाय जे जोंनि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था, बिथाङा जाहैबाय ज्योति मुसाहारि, इउएन एकाडेमि सिमेन्ट सापरि, धेमाजि जिल्ला। बिथाङा गासै 569 नम्बर मोननो हादों आरो 94.83 बेबायदि जौखोन्दो मोननो हादों आरो थामथि मासि आवग्रिनो हादों नबजित बसुमतारी, पश्चिम बाक्सा मौजा हाइ स्कुल, बाक्सा जिल्लानिफ्राय आरोबाव 567 नम्बर, गासै 94.5 जौखोन्दो। आरो बेबायदिनो ब्रैथि मासि आवग्रिनो हादों
जितु नार्जारि मुसलपुर हायार सेकेन्डारि स्कुल बाक्सा 565 नम्बर गासै 94.17 जौखोन्दो बाथि मासि आवग्रिनो हादों। करिश्मा रामसियारि बिथाङा बाथौ आश्रम मेधाघाटनि बाक्सा जिल्लानि 565 नम्बर 94.17 जौखोन्दो बेसेबां मोननो हादों। आरो दथि मासि आवग्रिनो हाबावदों हादोरसा बर' UN एकाडेमि बिजनि चिरां जिल्ला 561 गासै नम्बर मोननो हादों 93.5 जौखोन्दो मोननो हादों। आरो स्निथि मासियाव मोननो हादों गोरोबथा मुसाहारि बड'लेण्ड एकाडेमि खुंग्रिं चिरां जिल्लानि गासै 555 नम्बर मोननो हादों। बिथांनि जौखोन्दोआ जाहैबाय 92.5 जौखोन्दो। आरो सुशान्त औवारि गेवलां हाई स्कुल बासुगाव चिरां जिल्लानि गासै 555 नम्बर मोननो हादों। बिनिनो जौखोन्दोआ 92.5 जौखोन्दो। आरो फेनस्टार ब्रह्म UN एकाडेमि रौतानिफ्राय उदालगुरि 554 गासै नम्बर मोननो हादों 92.33 जौखोन्दो मोननायनि गेजेरजों। डलि नार्जारि जिथि मासि UN एकाडेमि क'क्राझार 553 गासै नम्बर मोननो हादों 92.78% बेबायदि मोननो हादों। आरो 11थि मासियाव गासै मोननो हादों रंगिना बर' UN एकाडेमि बरपेटा रड बरपेटा 551 91.83 बिथाङा 9 पजिशन। खोमथा गोरा बसुमतारी UN एकाडेमि सिमेन्ट सापरि धेमाजि गासै नम्बर मोननो हादों 550 91.67 गासै 10 पजिशनाव बिथाङा मोननो हादों। दा बेवहाय जोङो बै फरायसाफोरखौ बरायनो थाखाय जोङो क'क्राझार जिखिनि प्लेग्राउन्ड बेवहाय जोङो फैगोन 30 तारिखआव बे हाबाफारिखौ जोङो खुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामबाय। आरो बे लाहार फाहार खालामनाय हाबाफारियाव जोंनि गासै फरायसाफोरखौ जोङो गाजा गोमजायै जोङो बाहागो लाहोनानै हांख्रायनायनि गेजेरजों फरायसा फोरोंगिरि आरो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनायनि गेजेरजों कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था बेखौ जोङो गथायनो सानदों। आरो बे हाबाफारियाव गासैनिबो मदद मोनगोनखौ मिजिंथिदों। आरो बे हाबाफारिखौ जाफुंहोनायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव आरोबाव जोङो जोंनि रिजाल्टखौ साबसिन इमप्रुभमेन्ट खालामनांगौनि थाखाय जोङो आरोबाव जोङो खस्थ' खालामनांगोन। बेखिनि बाथ्राखौ दिनै नैबे खौरांगिरि मेलनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायदों। गोजोन्थों। गुबुन गुबुन बोसोराव जिखिनि मेट्रिक आनजादनि जिखिनि पास पार्सेन्टेज गाहायथाराव गाहायनि जोबथायाव बेबायदि थाबाय थानाय बेखौ जोङो मोनबोबाय थादोंमोन। नाथाय देग्लाय जेनाखि मेट्रिक आनजादनि जिखिनि रिजाल्ट बेवहाय आसामावनो गासै जिल्लाफोरनि गेजेराव सेथि मासि आवग्रिनो हादों। दा बे खौरांखौ मोननानै जोंबो गोजोनदों। दा बेवहाय बेबायदि बोरै बोरै बिथांमोनहा जानो हाखो आरो बिथांमोनहा बोरै बोरै बे रिजाल्टखौ बेबायदि खालामनो हाखो बेखौ आंबो चिरां जिल्लानिनो सासे थागिबि हिसाबै आंनि जायगाया जिहेतु चिरां आङो मोजाङै नुदों आरो आङो मोजाङै बेखौ बिजिरनानै नायनो नाजादों। जे गिबियावनो जिखिनि एजुकेशन डिपार्टमेन्ट बिथांमोना जोबोद खस्थ' खालामदों। जे थांनाय बाराव जिबायदि रिजाल्ट गाज्रि जाबाय बे रिजाल्टखौ बोरै इमप्रुभ खालामनो बिनि थाखाय बिथांमोना गभर्नमेन्टनि माखासे गाइडलाइन डिपार्टमेन्टनि माखासे गाइडलाइन बिनि गेजेरजों बिथांमोना बिनि मोनसे पर्यालोचना बेखौ जथेस्थ' खालामनायनि गेजेरजों खुनु पयदे नेक्स्ट रिजाल्टआ गाज्रि जानो मोना बिनि थाखाय बिथांमोना रिभिउ मिटिं खालामदों। बिनि थाखाय बिथांमोना स्कुलफोरखौ एडप्शन खालामदों। बिथांमोना मोनफ्रोमबो स्कुलाव भिजिट खालामदों आरो मोनफ्रोमबो स्कुलनि प्रिन्सिपालनिफ्राय लानानै हेडमास्टार आरो गभर्निं बडि बिथांमोना टीम दानायनि गेजेरजों क्लासखौ जथेस्थ' बिथांमोना नोजोर होदों। आरो बिथांमोना सम सम फरायसाफोरनि न'आव थांनानै फरायसाफोरजों फरायनायखौ दिथो हैदों, नायहैदों, खौरां लाहैदों आरो बिमा बिफाफोरजों रायलायहैनाय गोबां फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ जोङो बेबायदि मोनसे एक्टिभिटिखौ जोङो खालामनाय नुदों। आरो लोगोसे ससियेल अर्गेनाइजेसन जेरै एबसुआबो डिस्ट्रिक्टनि सिङाव जेसेबां क्लास 10नि फरायसाफोर दङ बे क्लास 10नि फरायसाफोरखौ बिथांमोना स्कुलाव लोगो हमनायजों लोगोसे मटिभेसन होनायजों लोगोसे काउन्सिलिं होनायजों लोगोसे बिथांमोना सासे सासे मेट्रिक केन्डिडेटनियाव बर' बिजोंनि मेट्रिक केन्डिडेटनियाव न' थांनानै बिथांमोना थुलुंगा हैदों, बिथांमोना हेफाजाब हैदों, बिथांमोना एनकारेजमेन्ट हैदों। दा बेबायदिनो
माने गोबां माने बेबायदि मोनसे रिजाल्टआ इमप्रुभ जादों होननाय बे बाथ्राखौ जोङो मोन्दों आरो बयनियावबो मोनसे चेलेन्ज मोनसे दंसैमोन जे जातीय संगठनफोर चिराङाव जिखिनिफोर दङ बिथांमोनाबो जथेस्थ' खालामदों जे चिरां जिल्लाया मेट्रिक आनजादाव बेबायदि रिजाल्ट गाज्रि जाबाय थानाया चिरां जिल्लानि थाखाय मोनसे लाजिथाव बेबायदि मोनसे थासारि जानानै फैबायमोन बिनिफ्राय माब्ला बारग'नो हायो बियो बयनिबो गोसोआव लुबैनाय बयनिबो गोसो माने बयनिबो माने नाजानाय बेबायदि दंबाय थायोमोन दिनै बेनिनो खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनै गभर्नमेन्ट दिनै डिपार्टमेन्ट लोगोसे दिनै स्कुल माने मेनेजिं कमिटि स्कुल माने प्रिन्सिपालनिफ्राय लानानै गासै माने फोरोंगिरि बिथांमोन आरो बिमा बिफा आरो फरायसाफोरनि बे माने इउनाइटेड मोनसे माने नाजानायनि गेजेरजों बेबायदि मोनसे मोजां रिजाल्ट फैदों होननानै जोङो दिनै साननो हादों आरो बेबायदि बाथ्राफोरखौ जोङो मोनदांदों माने जोंबो माने दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय चिरां जिल्लानि रिजाल्टखौ मोजां खालामनांगौनि थाखाय मिरु हिसाबै जोंबो माखासे पलिसि लाबोदों जे चिरां जिल्लाया बेबायदि रिजाल्ट गाज्रि जाबाय थानाय बेखौ इमप्रुभमेन्ट खालामनांगौनि थाखाय स्ट्रेटेजिकेलि जोङो थांनाय बोसोराव कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था बेखौ जोङो चिरां जिल्लानिनो बेंटल आन्सलिकनि सिङाव जांख्रिथाय फोथाराव जोङो बे हाबाफारिखौ लादों बे हाबाफारिनि गेजेरजों गोबां फरायसा क्लास 10नि फरायसाफोरखौ लेंहरनानै हांख्रायनानै फोरोंगिरिफोरखौ लेंहरनानै बेवहाय जोङो आनन्दराम बरुवा एकाडेमिनि सासे माने बिबुंगोरा माने सासे आलासि बिथांखौ लेंहरनानै आरो गोबां आलासि बेबायदि लेंहरनायनि गेजेरजों जोङो मटिभेसननि माखासे माने मोजां कमल कुमार ब्रह्म बान्था मोननो हानाय फरायसाफोरनि माखासे स्पिच बा इन्सपिरेसन बेखौ चिरां जिल्लानि गोबां फरायसाफोरनो बेंटलाव दिन्थिनाय जादों दा बे प्रग्राम खालामखांनायनि उनाव जोंनियाव मोनसे फिडबेक फैदोंमोन जे चिरां जिल्लानि क्लास 10नि फरायसाफोरा जथेस्थ' माने एनकारेजमेन्ट मोन्दों मटिभेसन मोन्दों दा बेवहाय जोंनाव मोनसे फोथायनाय फैदोंमोन जे चिरां जिल्लायाव आरोबाव लकेलि माखासे खस्थ' खालामबावोब्ला रिजाल्टआ मोजां फैगोन बिदि होननानै जोङो आइएसजोंबो जोङो जिरायदों सम स्कुलनि माने फोरोंगिरिफोरजों जोंनि जिल्ला कमिटि बिथांमोना जिरायदों बेखिनि बाथ्राजोंनो जोङो दिनै माने मोनदांनो हादों जे दिनैनि रिजाल्ट गाज्रिया गाबोन गाज्रि जानानै थाबाय थाया आरो दिनैनि रिजाल्ट मोजां जानायखौ लानानै जुदि आरो बेखौ बांद्राय दुगानानै जुदि नेक्स्टआव जुदि मोजां जुदि खस्थ' खालामाब्ला बियो गाबोन हयथ' गाहायावबो थांफिननो हायो दा बेखायनो बियो माब्लाबा आप जायो बियो माब्लाबा डाउन जायो दा बेनि थाखायनो बिनि मोनसे कन्टिनिउटि बिनि मोनसे नाजानाय आरो सेस्था बेखौ जोङो लांबाय थानांगोन बेनि थाखाय आङो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरदों चिरां जिल्लानि गासै माने जोंनि बिमा बिफा फोरोंगिरि फरायसा आरो आइएस माने निफ्राय लानानै जिल्ला एबसु बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावहरदों गोजोन्थों जिखिनि पास जानायनि जिखिनि फारागथि माने प्राइभेट माने अनुष्ठानफोरनिफ्राय बेवहाय जिहेतु माने नांगौ बायदि जोथोन आरो नांगौ बायदि मोनसे केयार आरो नांगौ बायदि मोनसे सालिनायनि गेजेरजों जोथोन लानायनि थाखाय प्राइभेट फरायसालिफोरनि रिजाल्टआ न' डाउट बियो माने मोजां जादों दा नैबे जोंनि कमल कुमार ब्रह्म माने देरहासार बान्था जेनाखि मोननो हानाय बेवहायबो जिखिनि मोनदों बेवहाय गंथामल' बेवहाय मा होनदों सरकारि फरायसालिनि बेवहाय मोननो हादों साथामल' बाखिया माने बिदिनो प्राइभेट माने फरायसालिनिफ्राय मोननो हादों दा गुबुन फार्स्ट डिभिजन मोननाय सेकेन्ड डिभिजन मोननाय बा थार्ड डिभिजन मोननायाबो बेबायदिनो जे गावारि बा प्राइभेट फरायसालिफोरनि रिजाल्टआ कम्पारेटिभलि माने सरकारि फरायसालि बा भेन्सार फरायसालिनिफ्राय साबसिन जानायनि बेवहाय गोबां खारन दङ बेखौ नोंथांमोनाबो मिथियो आरो माने सरकारि फरायसालियाव रिजाल्टआ मानो गाज्रि जायो बेखौ जों बयबो मिथियो बेवहाय गोबां जेंनाफोर दङ नाथाय माने सरकारि फरायसालिफोरनि रिजाल्टआबो एथबां गाज्रि नङा देग्लायनिया गुबुन जिल्लाफोरनिखौ जोङो नायबाय मोनफ्रोमबो स्कुलनिखौ जोङो नायदों फार्स्ट डिभिजननि अनजिमाया फ्राय माने स्कुलाव माने लांदां गैया पास पार्सेन्टेजआ 50 एन्ड एबाभ बेबायदि मोनसे पार्सेन्टेजाव जोङो फ्राय जोङो एभारेज जोङो नुदों दा बेखायनो बेवहाय माने गोबां माखासे मावनो गोनां खामानिफोर दङ दा बेफोरखौ जोङो मावनो जुदि हायोब्ला सरकारि फरायसालियावबो माने रिजाल्टखौ जोङो इयुनाव दिनै जि मोनदों बेनिफ्राय साबसिन जोङो मोननो हागोन आङो बेखिनि बाथ्राखौ आं बुंबाय गोजोन्थों थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास अनलाइन टेस्ट अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन
गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।